हेलौ लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों लोगोफोर। बेनो जाबाय manike mage hithe bodo nura hengum yavi avi levi लोगोफोर, नोंथांमोना बे मेथाइ एबा भिडिअखौ नायबाय जानांगौ। नोंथांमोना गोसोआव सोंनाय फैनो हागौ, नाथाय बे मेथाइआ मा लेंगुवेजनि आरो बियो बबेनि आरो बिनि मुङा मा? आं दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो फोरमायगोन बे भिडिअसनि गेजेरजों। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअसखौ जोबजासिम नायलाङो, अब्लासो नोंथांमोना बुजिनो हागोन। लोगोफोर, बिथाङा मानिके माके हिथे सङाव अल इन्डिया भाइरेल जाबाय एबा फेमास जाबाय। लोगोफोर, मानिके माके हिथे सङा जाबाय तामिल सं आरो सिंगारनि मुङा जाबाय योहानि। टुडे लोगोफोर, बिदिब्ला आङो गोबाव खालामालासिनो बिथांनि डिटेल्सखौ होनोसै। लोगोफोर, बिथांनि फुल नेमानो जाबाय योहानि डे सिल्वा आरो अननायजों गाबज्रियो योही होननानै। लोगोफोर, बिथाङा कलम्बो श्रीलंकानि थागिबि। आरो लोगोफोर, जों बिथांनि धोरोमखौ बुङोब्ला बियो सासे खृष्टान। आरोबाव लोगोफोर, बिथांनि नेसनेलिटिया श्रीलंकान। आरो लोगोफोर, बिथांनि जोनोमा 30 जुलाइ 1993 कलम्बो श्रीलंकायाव जादोंमोन। आरो लोगोफोर, योहानिया प्रसेसन सिंगार, सं राइटार, रेपर, मिउजिक प्रडिउसार सासे बियो। आरो लोगोफोर, बिथांनि इनकामआ पेर मान्थ 10 लाख। आरोबाव लोगोफोर, बिथांनि नेटवर्कखौ बुङोब्ला बिथांनि नेटवर्कआ 3,000 क्रर। लोगोफोर, बिथांनि बिफानि मुङानो जादों प्रसाना डे सिल्वा आरो बिमानि मुङा दिनिति डे सिल्वा। आरोबाव लोगोफोर, बिथांना सासे उन्दै बिनानावबो दङ। लोगोफोर, बिथांनि बिनानावनि मुङा साबिन्द्रि डे सिल्वा। लोगोफोर, आङो बिथांनि फरायनायनि सोमोन्दै बुंथ'ला, बिथाङा फरायनायावबो जोबोर मोजां। लोगोफोर, नोंथांमोना बिथांनि मानिके मागे हिथे संखौ मोजां मोनो, लाइक शेयारखौ खालामनानै हरनो हागोन। आरोबाव लोगोफोर, बिथांना मोनसे इउटुब चेनेलबो दङ। इउटुब चेनेलनि मुङानो जादों योहानि। नोंथांमोना थांनानै नायनो हागोन इउटुबाव। लोगोफोर, गोजोन्थों।